दिपेन बर' दिनै इलेक्सन नामाव गावजों गाव दिनै बुलाय सुलाय मानो खालामजेनखो इउपिपिएल एबसु दिनै मोनसेयानो ज' इउपिपिएल माबा मोनसे अबा एबसुआ दायनिफ्राय बारग'नो हाया आरो एबसुआ दायबावब्ला इउपिपिएलआ बारग'नो हाया नोंसोर सान्थिनि खोथा बुंबाय थायो बिटिआरआव सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै दिनै खिन्थु नोंसोरनि दिनाव माने बुलाय सुलाय माने स्टार्ट जाखो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय थांनाय 1 मे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि जानाय सान बे सानखालि उरखाव ब्रह्म आरो बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो प्रमद बर' मोनहा ज' लोगो लांनानै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मांखरसालियाव लिंना लाबोदों ओइदिनखालि रायजो राजाफ्रा बयबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ सिबिनो फुजा होनो बावनो मान होनो होननायखौबो रेडिमोन खिन्थु बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टारखौ बेयाव लाबोनानै बेयाव जेरोखोम राजनितिक केम्पेन खालामबाय जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो बड'फानि मांखरसालिया खुनु दिन राजखान्थिनि मोनसे आड्डा जानो हाया बेयाव राजनितिनि मोनसे भाषण राजनितिनि बाथ्रा लानानै बेयाव अबा हान्जाखौ रायनाय अबा हान्जानि जानानै खोथा बुंनाय बे जानो हाया बे खुनु दिन बड'फानि आदर्शजों मिलाया बेनिखायनो बेयाव जानाखि बाथ्रा बुंफैदों आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ जों निन्दा खालामनो मुगैयो आरो बेखौ खालामनो थाखाय उरखाव ब्रह्म दिपेन बर' प्रमद बर'मोनहा जि जायगा होदों बेनि थाखाय बिसोर दायनिगिरि जों बिसोरो मुगैयो धिक्कार होयो दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बे मांखरसालियाव ओइदिनखालि मोजां आदर्शनिसो बाथ्रा सावरायनांगौमोन बड'फानिसो गियाननि बाथ्रा सावरायनांगौमोन खिन्थु बेखौ सावरायाबानो दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि खुगाजों दिनै बे गोथार बड'फानि मांखरसालिनि जायगानिफ्राय माने फोसावनाय जाबाय जे जायफ्रा इउपिपिएलआव ओंखारदों बे इउपिपिएलनोसो अरुणादय स्किमखौ होनाय जागोन आरो गुबुन गुबुन सुजुग सुबिदा होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय बेबायदि बुंनाया मुगैथाव आरो लासिंसिं बियो दिनै बर' हारिखौ नोङो बे मोनसे स्किमखौ लानानै अरुणादय स्किमखौ लानानै जों बोखावनाय हारिनि गेजेराव गावस्रानाय लाबोनाय बे जिया खुनु दिन बे मोनसे राजनितिक हान्जानिबो बे आखु जानो हाया बे दिनै गोरिबा गोरिबखा इउपिपिएलआव थानायबाबो गोरिब बिपिएफआव थानायबाबो गोरिब बे बिपिएफ इउपिपिएल बे गोरिबखौ लानानै बोखावनाय बे बिपिएफआव ओंखारब्ला अरुणादय स्किम मोना बायदिसिना स्किम मोना होननाय इउपिपिएलआव ओंखारबासो स्किम मोनो होननाय बेबायदि जाथिखौ बोखावनाया बेनिफ्राय देरसिन मुगैथाव दा बे खुनु दिन गाज्रि जानो हाया बे जाय गोरिब जाय उपजुक्त स्किम मोननांगौ बिसोर मोननांगौ आरो जायफ्रा मोननाङा खिन्थु नोङो स्किमनि थाखायनो बे जाथिखौ गोरिबफोरनि गेजेरावबो जाम्बा जाम्बिफोरनि गेजेरावबो जे बोखावबाय बेबायदि देरसिन माने जघन्य राजनिति जेबो थानाया दा दिनै उरखाव ब्रह्म दा बिसोरो गियान थानांगौमोन बे जायगायाव चिफ मिनिस्टारखौ लिंहरनानै बे जायगायाव बिदि खोथाखौ बुंहरनो नाङामोन दा दिनै दिपेन बर'मोनहा मा गियान होनो सानदों फरायसा आफादनि नेता जानानै दा बे दिनै जाय फरायसाफोरखौ लानानै जाथिया आसा खालामो जाय फरायसाफ्रानो बर' जाथिनि माने सेफगार्ड भेनगार्ड डिफेन्डार आरो बिसोरनो बर' जाथिखौ दानांगौ बिसोरनो माने बर' जाथिखौ खैफोदनिफ्राय बोखांनांगौ दा दिनै दिपेन बर'मोनहा बे फरायसा आफादनि सेंग्राफोरखौ माबायाव बाहायदों लासिंसिं दिनै बे अरुणादय स्किम राननाय अरुणादयनि बाथ्रा बुंनानै जाथिखौ बोखावनाय बेनिफ्राय देरसिन जघन्य खामानि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मावाखै जों सानो जघन्य खामानि बियो दा दिनै माबोरैहाय इलेक्सन खर'ब खनाक जानाय समाव दिनै गामि गामि फरायसा आफादनि नामाव दिनै माबोरै अरुणादय स्किम राननानै दिनै फर्म राननो हायो दाथ' डुप्लिकेट फर्म रानगासिनो दङ जों खोनाबाय हादों मिथिबाय हादों डुप्लिकेट फर्म आरो नों बे खर'ब खना जानाय समाव नों सोर गभर्नमेन्टआ स्किम होनो हायो सोरनो मा अनसुंथाइ होनो हायो गभर्नमेन्टनि खुनु माने स्किम खुनु अनसुंथाइ दा होनो हाया बे नंखाय खोथा बुंनानै दिनै रायजो राजाखौ आन्दायहोनो नाजादों आरो दिनै बे अरुणादय स्किम होगोन मा होगोन होनना बुंनाय बे जोंनि फरायसा आफादनि बे आखु जानो नाङा बियो फरायसा आफादा गावनि फरायसाफोरनो बिदि गियान होनाया जाथियाव दिनै
माबायदि गियान होनो नागिरदों जाथिखौ माबायदि दैदेननो नागिरदों जाथिखौ मा रोखोम दैदेननो नागिरदों जाथिखौ मा रोखोम रैखाथि होनो नागिरदों बे दिनै गिदिर प्रश्न जायो ओंखायनो जों दिनै थांनाय जायनाखि 1 मेआव चिफ मिनिस्टारखौ लाबोनानै माने बर'फोरनि जायनाखि फुजा होनाय सम बे फुजा होनाय समाव रायजो राजाखौ फुजा होनो स्कप होजासे राजनिथिनि केम्प खालामबाय बेखौ जों निन्दा खालाम नुबोयो आरो दानि जे इलेक्सन केम्पेइननि नामाव दिनै जि समाव इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जागासिनो दं बे कड अफ कन्डाक्ट जानाय समावबो नों अर्डिनारि स्किम रानगोन मागोन होननानै गामि गामि हाबै हाबै जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ माने जायफ्रा इउ पि पि एल आव ओंखारो बिसोरनोसो रायजागोन जाय इउ पि पि एल आव ओंखारा बिसोरनि माने स्किमखौ दाना होनाय जागोन पिएमवाइ न'नि स्किम बेखौ दाना होनाय जागोन अर्डिनारि होनाय जानाय नङा होननानै बुंनाय बेफोर जिनिसा दुखुनांथाव जाथिखौ माने बोखावनाय स्किमखौ लानानै बे खुनुदिन सहाय जाथावथाव नङा बेखौ खुनुदिन जों माने सहाय होनो हाया मदद होनो हाया दा आं बेयावनो बुंनो लुबैयो उरखावग्रा ब्रह्मखौ उरखावग्रा ब्रह्मआ गोदोनिफ्राय जाथिखौ बिदिनो बुखावबाय सा खोला लानो बुखावबाय सानजा सोनाब लानो बुखावबाय आरो दाबो बिदिनो स्किमखौ लानानै नोङो गोरिब गुन्द्रानि माने गेजेराव बोखावबावसै इउ पि पि एल बि पि एफ होननानै बे बेसेबां माने सैजो खालामथाव नङै बाथ्रा बियो दा दिनै आङो बुंनो होदों उरखावग्रा ब्रह्मखौ बे बड'फानि बे मांखरसालियाव माबोरैहाय नोंनि दादागिरिया बोरै सोलियो नों माबोरै दादागिरि खालामगासिनो दङ नोंथ' गोदो जेरै हिटलारनि खामानि मावदों गोदो एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समाव दासिमबो नों हिटलारनि आखुखौ नों दाबो जोबाखै बे उपेन्द्र ब्रह्मनि बे मांखरसालि सिङाव माबोरैहाय इउ जि ब्रह्मनि मोनसे प्राइभेट स्कुला बोरै बेयाव थानो मोनो बोरै खुलिदों बे स्कुल माबाखौ स्कुलखौलाय उपेन्द्र ब्रह्मनि माने मांखरसालि सिङाव सोर थोनदों सोर रोखोम होदों बेखौलाय लाजिनाय गैया नामा बेयाव दिनै मांखरसालिखौ बानायदों बे दतमा ओनसोलनि रामफलबिल पाटगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो ज' दावराव दैखोन नार्जारि आरो माखासे इन्जिनियारफोरा ज' लोगो लानानै बल्दार बे मायाव पाटगाव आथियाबारियाव थांनानै जिउखौजों रायज्लायनानै जों बल्दार रोगानानै लाबोनानै बे मांखरसालिनि बे जायनाखि बाउन्डारि वाल बेखौ दावराव दैखोन नार्जारि आरो माखासे इन्जिनियार बिसोर जइन खालामदों रायजो राजाफोरनि सहाय लानानै दिनै बे मांखरसालिया रायजोफोरनिसो बर'फोरनिसो जायगा बियो बर'फोरनिसो बियो दिनै बे जायगायाव बोरै उरखावग्रा ब्रह्मआ माबोरैहाय माने गावनि प्राइभेट स्कुलनि माने माबाखौ मारै बेयाव दोननो मोनो प्राइभेट स्कुलखौ बोरै बे जायगायाव खुलिनो हायो इमिडियेट उथायनांगौ बेखौ रायजो राजा बेखौ कमप्लेन होगासिनो दं बयबो बुंगासिनो दं आरो दिनै बिनि बादैबो दिनै आं बेखौ बुंनो लुबैदों उरखावग्रा ब्रह्ममोननि दिपेन बर'मोननि जाथि थगायनाय जाथि माने फाननाय बे दिनै रोखा रोखा नुजाजोब्बाय बयबो मिथिजोब्बाय बड'लेण्ड रायजो नाङा होननानै सुक्ति खालामना लाबोनाय जेराव बड'लेण्ड रायजोनि थाखाय रायजो राजानि थै लानानै सहि हैदोंमोन थै लानानै सहि लानानै मेव नायदोंमोन दा दिनै जे माने सुक्ति खालामनाय समाव बड'लेण्ड रायजो नाङा होनना फैबाय रायजो राजाखौ मिथिदों बाथ्रा गैला नोंसिनि बिटिआर सुक्तियाव दिनै गामि दानख'नाय मोनसे क्लज लाना फैबाय बड'लेण्ड रायजोनि जायगायाव नोंसोर माने गामि दानख'नाय सुक्ति लाना फैबाय बड'लेण्ड रायजो फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्ति नोंसिनि आमोलाव जाबाय दिनै बेखौथ' रायजो राजा नुयै बाथ्रा गैया दिनै नोंसिनि दिनावसो दिनै जोङो बयबो रायजो राजाफ्रा जे बड'लेण्ड रायजो बिटिसि बे जोबनायनि लामायाव जे फैबाय बिटिसि जोबनायनि लामायाव फैबाय बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुयै बाथ्रा गैला दिनै जोंनि मेगनावनो रायजो राजा बयबो गावनि मेगनजोंनो दिनै नुनो मोनसिगोन जे गोदो गोदाय जेरै माने बर'फ्रा रायजो दंमोन डिमापुर माइबं नोगोराव बर'फ्रा माने रायजो खुंदोंमोन बे बाथ्राखौ जों जेरै बुङो रायलायो दिनै थद्रुब दिनैबो जों दिनै बे बाथ्राखौनो जों रायलायनो मोनसै खोनासंनो मोनसै दा नुगासिनो दङ जे जोंहा बर'फ्रा माने बिटिसि दंमोन बे बिटिसिया जोबलांबाय बे बाथ्राखौ दिनै दुखुनांथाव जारिमिनखौ जों नोंसिनि कर्मनि गेजेरजों जों दिनै बर'फ्रा नुनो मोनसै नोंसिनि दिनावनो दिनै बर' जाथियाव दिनै न' बां सावना ओंखारजानाय मानसि गावथारजानाय बुथारजानाय बे जिखौ दिनै नुगासिनो दङ गाबगु खुगु आलाय सिलाय जानाय बेखौ जों नुगासिनो दं नोंसिनि दिनावनो दिनै माने बर'फ्रा जेल जागोमानाय आलाय सिलाय जानांनाय जेलनिफ्राय गगोन ना गवा बेबो खुनु माने गेरेन्थि गैया दिनै जायफ्रा दं बाहेरायाव बिसोरबो असान्थि बिसोरो दिनै जेराव थांफिननांगौ जागासिनो दङ दा बेबायदि अबस्था दिनै नोंसोर जे जाथि फाननाय खामानि मावगासिनो दं नोंसोर जाथिखौ थगायगासिनो दं दिनै मोनफा रोखा दिनै नुगासिनो दं नोंसोर थगायनानै जोबनो रोंला
दा बेनिखायनो दिनै नैबे जानाखि नोंसोर जे माने फैगौ इलेक्सन नामाव जाथिखौ बोखावबाय जाथिखौ जे माने गोरिब गुन्द्राफोरनि गेजेराव जे अरुणाचल स्किमखौ लानानै जे नैबे इउपिपिएल नैबे बिपिएफ नैबे माने बिजेपि नैबे कंग्रेस होननानै जाथिखौ बोखावलायबाय बे मुगैथाव खामानिसो मावगासिनो दं जाथिखौ बिदि बोखावनो हाया आरो बिदि बोखावनायखौ खुनु रावबो सैज्य खालामनो हाया बेखायनो रायजोफ्रा दिनै बयबो बुजिनो सम जाबाय बुजिनांसिगोन बिसोरो दिनै थगायगासिनो दं नंखाय बाथ्रा बुङै बुङै दिनै अरुणाचल स्किम होगोन होननानै दिनै गामि गामि मोना मोना थाङै थाङै फैसा राननाय रायजोखौ मिसलेट खालामनाय बे जागासिनो दं खबरदार रायजोफोर जाहाथे बेबायदि जों मिसलेट जाया आं बेखौ रायजोफोरखौ दिनै खावलायहरनाय जायो दिपेन बर' दिनै इलेक्सन नामाव गावजों गाव दिनै बुलाय सुलाय मानो खालामजेनखो गावजों गाव अन्थाइ खुलायनाय सिगिस' खालामलायनाय बुलायनाय दिनैबो जागासिनो दं आरो बेखौ स्टार्ट खालामदों नोंसोरनो इउपिपिएल एबसु दिनै मोनसेयानो ज' इउपिपिएल माबा मोनसे अबेबा एबसुआ दायनिफ्राय बारग'नो हाया आरो एबसुआ दाय मावब्ला इउपिपिएल बारग'नो हाया दायनिफ्राय बेखायनो बे जेसेबां घटना दं दा मानसि बुनाय सिगिस' खालामनाय अन्थाइ खुबैनाय बे नोंसोरनिफ्राय फैदों होननानै जों दिनै बयबो साननानै लायो आरो जागासिनो दं दा बेखायनो दिनै नोंसोर बेखौ मानो स्टार्ट खालामखो दिनै बुलाय सुलाय दिनै मानो लाबोखो नोंसोर सान्थिनि खोथा बुंबाय थायो बिटिआरआव सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै दिनै खिन्थु नोंसोर दिनाव मारै बुलाय सुलाय मारै स्टार्ट जाखो बन्द' खालाम इमिडियेटलि जाहाथे सार्थ बे इलेक्सन थाखाय जों गावजों गाव बुलाय सुलाय जानो नाङा आरो जों बेखौ रावबो लाय होनो हाया गोजोन्थों